गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउटुब चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारसेनिफ्राय रोखा रोखा खोन्थागोन जोङो माबोरै जोङो बेंक एकाउन्टआव थाङालासिनो जोङो गावबागावनि मबाइलनिफ्राय जोङो SMS खालामनानै जोङो गुबुन बेंकआव गावबागावनि बेंकनि फैसाखौ सोनानै हरनो हायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन जायफोरा फनपे पेटिएम बाया नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो SMS खालामनानै नोंथांमोना फैसाखौ सोनानै हरनो हागोन नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना फारसेनिफ्राय निस्सय रोंनांजोबगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय गोबां बेयाव माखासे प्रसेस दङ आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन बेयाव मा बेनिफिट मोनगोन नोंथांमोना नैबेखौ नायब्लानो नैबे भिडिअखौ नायब्लानो नोंथांमोना फारसेनिफ्राय बुजिगोन जोङो SMS खालामखांनायनि उनाव गोबां जोंहा बेयाव बेलेन्स चेक खालामनो हागोन नोंथांमोना मानि रिकुवेस्ट खालामनो हागोन जायफ्रा खालामनो नोंथांमोना हागोन नोंथांमोना मानि रिकुवेस्ट खालामनानै नोंथांमोना फैसा लानो हागोन आरो नोंथाङा UPI ID जों नोंथांमोना फैसाखौ सोनो हागोन जोङो जेरै फनपेआव जोङो फन नाम्बारजों फैसाखौ सोनानै हरो बेफोरबायदि नोंथांमोना SMS आवबो फन नाम्बारजोंबो सोनानै हरनो हागोन UPI ID जोंबो सोनानै हरनो हागोन नोंथांमोना बेंक एकाउन्ट IFSC कड होनानै नोंथांमोना फैसाखौ सोनानै हरनो हागोन गावबागावनि मबाइलनि SMS थ्रुयै नोंथांमोना गावबागावनि बेंकनि फैसाखौ नोंथांमोना ट्रेन्सफार खालामनो हागोन माबोरै हागोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन नोंथांमोना दासो नोंथांमोना नायदोंबा नोंथांमोना लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय जायफ्रा गोदान आपडेट इउटुब चेनेलाव नोंथांमोना फार्स्ट दिनैसो नोंथांमोना चेनेलाव हाबदों भिजिट खालामदों नोंथांमोना चेनेलनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन टेक्न'लजिनि माखासे गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअफोरखौ नोंथांमोना बेफोरबायदिनो नायलांबाय थाबानो जाबाय माखासे मिथियैफोरखौ नोंथांमोना नलेजफोरखौ नोंथांमोना लाबानो जाबाय अब्ला आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो माबोरै गावबागावनि मबाइलजोंनो SMS खालामनानै फैसाखौ गुबुन बेंकआव सोहरो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आं नोंथांमोननो दा खोन्थागोन स्टेट बेंकनिखौ नोंथांमोना स्टेट बेंक दङब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नोंथाङाबो नोंथांनि मबाइलजोंनो SMS खालामनानै नोंथाङा फैसाखौ सेन्ड खालामहरनो हागोन गुबुन बेंकआव अब्ला आं नोंथांमोननो खोन्थानोसै अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरो दासिमबो लाइक खालामाखैबा खालामनानै होबानो जाबाय अब्ला नोंथाङा फार्स्टआव थांनांगोन डायलआव थांबानो जाबाय नोंथांनि कल हरग्रायाव नोंथांनि फन हरग्रायाव बेयाव थुदो खनसे अब्ला बिनि फैसा बेफोरबायदि खेवगोन नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय नाम्बार थुग्रायाव टाइपआव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन अब्ला नोंथाङा थुनांगोन स्टार थुदो बिनिफ्राय 99 थुबानो जाबाय बिनिफ्राय हेश थुदो बिनिफ्राय नोंथांमोना कल खालामबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ सेलेक्ट अपशन बेयाव आं नोंथांमोननो खोन्थादों स्टेट बेंक अफ इन्डियानिखौ आं दानि बुंखादोंमोन नोंथांमोननो स्टेट बेंकनिखौ खोन्थादों होननानै बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय सेन्ड मानि नोंथांमोना बेयाव फैसा सोहरनो हागोन गुबुन बेंकआव नोंथांमोना जायफोरनो फैसाखौ सोहरनो नोंथाङा बेनो फैसाखौ सोहरनो हागोन बेयाव दङ रिकुवेस्ट मानि नोंथांमोना बेयाव रिकुवेस्ट खालामनो हागोन नोंथाङा जेसेबां फैसा नांगौ 100 बा 100 नोंथाङा रिकुवेस्ट खालामनो हागोन अब्लाना बै मानसिनाव थांगोन बै मानसिया बे 100 डाइरेक्ट पे खालामनानै नोंनि बेंकआव हाबफैगोन बिनिफ्राय बे गाहायाव नायबानो जाबाय चेक बेलेन्स नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंकनि बेलेन्सखौ चेक खालामनो हागोन बेयाव माइ प्रफाइल नोंथाङा बेंकनि प्रफाइलखौ नायनो हागोन बिनिफ्राय पेन्डिं रिकुवेस्ट नोंथांनि बेंकनिफ्राय फैसा थाङाखैबा रिकुवेस्ट जाना दंब्ला पेन्डिं जाना दंब्ला नोंथाङा बेखौ नायनो हागोन बेयाव नायबानो जाबाय ट्रान्जेक्सन बेयाव नोंथांनि ट्रान्जेक्सन हिस्टरिफोरखौ नोंथाङा नायनो हागोन बिनिफ्राय नोंथाङा बेयाव गाहायाव नायबानो जाबाय 7 नाम्बाराव 7 नाम्बाराव बेयाव UPI पिन बेयाव नोंथाङा UPI पिन होनानै नोंथाङा सोनो हागोन अब्ला आं नोंथांमोननो खोन्थानोसै जोङो माबोरै एकाउन्ट नाम्बारजों फैसाखौ सोयो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन नायबानो जाबाय बेयाव दङ सेन्ड मानि बेयाव नोंथाङा अवान नालाय बेयाव अवान थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय सेन्ड मानि टु बेयाव नोंथाङा मबाइल नाम्बारजों सोहरनो हायो बिनिफ्राय UPI ID जों सोनो हायो नोंथाङा बेनिफिसियारिजोंबो सोनो हायो बिनिफ्राय IFSC कड एकाउन्ट नाम्बार होनानै नोंथाङा सोनो हायो अब्ला आङो IFSC एकाउन्ट नाम्बार होना सोगोन बेयाव नायबानो जाबाय 5 नाम्बाराव बेयाव थुनानै होदो 5खौ थुनानै होबानो जाबाय दै जायफ्रा नोंथांमोना रोङा नोंथाङा SMS जोंनो नोंथाङा फैसाखौ नोंथांनि बेंकनिफ्राय सोनानै हरनो हागोन बिनिफ्राय आङो दा सेन्डआव थुगोन नायबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव नोंथाङा IFSC क'डखौ होदो अब्ला आं IFSC क'डखौ होनोसै आंनिखौ बिनिफ्राय आं IFSC क'डखौ होबाय बिनिफ्राय आं दा सेन्डआव थुनानै होगोन बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि खेवगोन बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होनांगौ नोंथाङा जाय मानसिनो फैसाखौ सोनानै हरगोन बैनि एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव सेन्डआव थुदो बिनिफ्राय नोंथाङा एमाउन्ट नुगोन बेसेबां सोनानै हरगोन नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय UPI पिन फैगोन बेखौ नोंथांनि UPI पिनखौ होदो बिनिफ्राय बै मानसिनाव बे फैसाया थांगोन
अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौ खोन्थाबाय आं दा रावनोबो सोनानै हरा दा आं रावनोबो सोनानै हरनो गोनांथि गैया बिनि थाखाय आं सोनानै हराखै जायफ्रा रोङामोन नोंथांमोना SMS जों नोंथाङा फैसा सोनानै हरनो हायामोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै दिनै रोंसिगोन होननानै आं सानबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय जायफ्रा नोंथांमोना SMS जों नोंथाङा फैसाखौ सेन्ड खालामनानै हरनो गोसो नोंथांमोना हागोन आं दा नोंथांमोननो स्टेट बेंकनिखौ खोन्थादों नोंथांमोना सोर सोरना मा बेंक नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना लाइक होदो गोबां मानसियानो आंनि भिडिअखौ नायो बिनिफ्राय लाइक होआ बिनिफ्राय साबस्क्राइबाराबो गोबां दङ भिडिअफोरखौ नायनायजों लोगोसे लाइक होनांगौ अब्लासो जोङो भिडिअ बानायनो मोजां मोनो। अके लोगोफोर अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै।